जि मोनसे परिबेस माने ULB खौ लानानै आसलते बे खोथाखौ आङो मोनसे खोथा माने रियेलाइज खालामदों जे थांनाय समाव जि फेक एनकाउन्टारनि खोथा मैया दाख्लैसो जालांनाय बेवहाय जुदि बायचान्स जुदि जोंनि आसाम पुलिसा जुदि बेयाव दायोबा बेजों समाननो किन्तु दाय जायोबा किन्तु बेजों समाननो किन्तु ULB जाय माने गठन खालामदों बिथांमोनाबो मानो होनबा बिथांमोना गठन खालामखांनायनि उनावनो माने बे एनकाउन्टारा गोरलैयैनो जानानै थांदों बायदि आं माने मोनसे माबा खालामदों आरोखि सन्देह खालामदों मानो होनबा जोंनि समाजाव दासान्दि बांसिनानो माने एसे खोथायावनो बोराबबानो माने हाग्रायाव थांफिननोसै हाथियार दैफिननोसै आरो बेखौ माखासे मानसिफ्रा माने अभारग्राउन्डआव थानानै सापर्ट खालामबाय थानाय बायदि जोङो एसे आन्दाज खालामनो हादों बहुद समावनो माखासे फेसबुक चेनेलाव आरो इउटुब चेनेलफ्राव सरकारनि एगेन्सै गाज्रि खोथा बुंनानै उन्दै उन्दै सेंग्राफोरखौ इनकारेज खालामनाय बायदि आं मोनसे अनुभब खालामदों बेनिखायनो आं सरकारनि दिनै बिटिआर सरकारनि EM हिसाबै बुङो जे आगोलनि सरकारा माबोरै रायजो खुंबोदोंमोन जों बेखौ बुंनो थाङा किन्तु जोङो बेबाराव सोलायनायनि नामाव सरकार खुंनो फैदों जों गासैबो दिगखौनो सोलायनायाव लाफादों गतिके बिथांमोनखौ आङो खोथा बुंनायनि आगोलाव एसे साबधानै थानो थाखाय खावलायदों आरो लिडार जानानै देखायनो लुगैदोंबा हसा हसि समाजखौ सिबिनो लुगैदोंबा आं बुङा माने उमुक बायदि जानांगौ होननानै किन्तु आं लुगैगोन बांसिननिफ्राय बांसिन गावनि न' खाथियाव थानाय जि माने ससियेल एक्टिभिटि जि माने समाज सिबिनायनि खामानि बेखौ मावनानै खेबसे खेबसे देखायग्रोथों मानोना जि गिता मानसिफ्रा बेफोरबायदि खुगा माने होख्रिख्राव होस्रिख्राव समाज सिबिनायनि खोथा बुंगासिनो दङ बे बिथांमोना हयथ' गावनि न' खाथियाव मा जानानै दङ दिनैसिमहालागै हयथ' सासेबो सुबुंखौनो जोनोम मोनखांनायनि उनाव रावखौबो अनफेराखै खोमा आंहा बेबायदि सन्देह दङ बेनिखायनो बे समाव साननैसो सिरि थानानै जों जिहेतु सरकारा नायबिजिरदों आवगायबोदों दिनै आसाम सरकाराबो बिटिआर सरकाराबो समानैनो बे फेक एनकाउन्टारखौ नंथारमारगौना नंथारमारा बिनि सायाव तदन्त सोलिदों गतिके गासिबनिसिमबो आंनि गुरैयै खावलायनाय थागोन दावराव दावसि बारा जानो नाङा जोंबो सरकारा बिटिआर सरकारा बेफोरबायदि हाबाफारिखौ मालाबाबो लुगैया आरो जुदि बिथां एडिशनेल SP बिथाङा जुदि बे खामानिखौ मावमारदोंबा बिथांखौ बांसिननिफ्राय बांसिन जों बिटिआर सरकाराबो साजा होनो थाखाय बिथांखौ जोङो नाख्रेबगोन आरो साजा होथारनांगौ होननानै आङो आसामनि जि माने CM हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो आं खावलायगोन बिटिआरनि जानानै गोजोन्थों